सिदुखरा एक्सनिफ्राय जोंनि बिबानगिरिफोरा नैबे बादलापारायाव मोनसे जोबोद गेदेर जोंहा गाम्बेल आरो आख्रा बेबायदि माने दाउला सौलायनाय खेला बेबायदि आरो जौ जुवा माखासे माने गुबुन गुबुन हेलो एवरीवन वेलकम टू बे माय इउट्यूब चैनल नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बर' इउट्यूब चैनेलखौ खनसेबार बराय हरनाय जाबाय ना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै गोदानै आपडेट लाना फैदों आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ आंनि थिंजाय नायनो नाङाब्रा भिडिअखौहाय मोजां मोनोबा नायलांबाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना एखेबारे भिडिअखौ फुल नायजोबो आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोबाबा जेबो बुजिनाय नङा आरोना लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासे नायलांजोबो आरोना लोगोफोर अब्लासो नोंथांमोना बुजिगोन नङाब्ला नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बिदिब्ला नायलांनो हासिगोन आरोना लोगोफोर चलो Kill. Rupanya kill. Biar, biar. Oh. বন্ধ কর जा ungkol aja, ungkol aja. Dah ke rumah. जा kerja. Lang, gurut aja dulu. Udah dulu. Biarkan
Kill. Banyak kill. Biar apa biar. Oh. Pondokan. 자, ongkol aja. Dah ke rumah. Ja, kerja. Lang. Gurut aja dulu. Udah dulu. Ini Dimaksudokura Exxonनिफ्राय जोंनि बिबानगिरिफोरा नैबे बादलापारायाव मोनसे जोबोद गेदेर जोंहा गाम्बेल आरो आख्रा बेबायदि माने दाउला सौलायनाय खेला बेबायदि आरो जौ जुवा माखासे माने गुबुन हारिनि मानसिफोरा जयै बेयाव दखान बेबायदि खेला जौ जुवानि बायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि हाबाफारिनियाव सोलिगासिनो दंमोन आरो बेखौनो दिमाकुसिदokura एबसुआ बिथांमोनखौ नोजोर होबाय दङमोन आरो बिथांमोनखौ खावलायदोंमोन थाबैनो बेखौ बन्द खालामनांगौ नाथाय बिथांमोना बन्द खालामनो हायैनि थाखाय दिनै जोङो दिमाकुसिदokura एबसुनिफ्राय जोङो गोख्रों बिथांमोनखौ एक्सन लानाय जाबाय आरो बिथांमोननि टटेल माने जिखिनि एक्टिभिटिस होबाय थानाय बेखौ जोङो होग्लुंनाय जादों आरो बेबायदिनो फैबाय थानाय समाव दिमाकुसिदokura एबसुनिफ्राय बेबायदि हाबाफारि जुदि सोलियोब्ला जोंनि ओनसोलाव जोङो बेखौ गोख्रों नोजोरजों जोङो नोजोर होनानै एक्सन लानाय जागोन आरो बेबायदि हाबाफारिया जोङो समाज बेरेखायै जाय खामानिफ्रा जोंनि ओनसोलाव जागोन बेखौ जोङो दिमाकुसिदokura एबसुनिफ्राय जोङो गोख्रों एक्सन लानाय जागोन आरो बेखायनो आं खावलायनो लुबैदों दिनै जेबायदि जाबाय आरो इयुनाव बेबायदि जाहाथे जोंनि ओनसोलाव जाया आरो बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनि इयुन माने जि ससाइटि बियो गुबुंले इनबेलेन्सआव थांगोन बेखायनो जोङो दिमाकुसिदokura एबसुनिफ्राय जायफोरा बेयाव लिप्तदोंमोन जोङो गुरै खावलायदों नोंथांमोना दिनैनिफ्राय जाहाथे टटेलि बेखौ बन्द खालामो बेखौ गुरै खावलायहरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा गाव सिलाबायना होदो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौहाय नेनानै था आरोना लोगोफोर नोंथांमोननो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना लोगोफोर बाय